Nào con năng rồi. Hello, baby. Má khả làm được sona. Baby, an खोन्थाजोब र' दानो जानायसो लुगैगोन नोङो खोन्थाजोबबाबो र' खोन्थानां अमा बिबु ओमफ्राय अमा खोमा अमा बिथै बिखा एवनाय ओमफ्राय आरो अमा खोमाजों अमा आथिंजों अमा गुन्थुथ्रिजों आरो एक्सट्रा एवबावनाय रुनानै आरो एवबावदों बेखौ एक्सट्रानो आरो बोरमा आथिं बोरमा खावलाय बोरमा फेन्दा ओमफ्राय बोरमा खोमा एवनाय ओमफ्राय नाखि एवनाय दाउ फेन्दा एवनाय दाउ फेन्दाखौथ' जि गिदिर गिदिर हानानै एवखादों जानो गोथाव जाखादों फेन्दाया हमै हमै जानो जि गोथाव मोनखादों आंहा बा दे गावल' जायो नोङो जासुलि गावल' जायो सालांबा लाबोलाया एसेबोखौनो लाबोनो हाला नोङो एसेबोखौनो होफैनो हाला आंनो बाथौथो दे सना ओमफ्राय गाबोन आं नोंखौ लोगो हमगोन दे गौरां पार्कआव फैदो ओमफ्राय दैसा सेराव जिरायनानै सानैजों रायलायबाय थानोसै मावजि जागोन ना माबालै सना आलासियानो जि बुरजामोन नालाय ओंखायनो होफैनोनो सोलाबासै नोङो मालाबा लांगोन दे आङो गोथाव गोथाव संनानै आंसो संनानै लांगोन दे सना दे जागोन दे आं थांगोन मावजि
आखाइजों बोखानो नागिरबा फारसे आखाइजों सिथाबो बेबायदिनो नोंखौ अनबाय थायो आङो आमथा आमथा सिथाब्रुंनो आरो जेरै दाउदैखौ मानसिफोरा अनसि दांनानै गुरै आखाइजों अनसि लानानै न'आव दोनो बेबायदिनो आंबो नोंखौ अनसि बायसि अनबाय थायो सना। आरो नोंलाय आंखौ माबायदि अनो मावजि? आङो मावजि बे गौरां दैसानि दैयाव बेसेबां ना दङ नाथुर साम' खांख्राइ नास्राय गोरि बालाबाथिया सिंगि मागुर थेंगोना मा ना दङ बेफोर नानि गासैजोंबो बांसिन आंनि मोजां मोननाया नोंखौ मावजि। आरो बे बुहुमाव अख्राङाव बेसेबां हाथरखि दङ बेबायदि मोजां मोनो आङो नोंखौ। गोसोनि ना खुगानि अननाय जाखो मावजि? गोसोनि अननायहाय सना। आं मालाय सिख्लाफोरबायदि खुगायावल' गोदै मिस्थि बायदि बुंनानै गोसोआव अननाय गैयि बिदि नङाहाय सना। आंना गोसोआवसो अननाय दङ। बिदिब्लाथ' मोजांलै सना। फैदो खनसे गोबाना लानोसै आं नोंखौ बिखा गेजेर। Go.